दा रायजोफोर 3 मास 3.5 मासनि जुखामखौ आं दिनै देखायगोन माने आपडेटआ मासिम थांखो माखो नोंथांमोना नायदो आरो मोनसे रिक्वेस्ट नोंथाङा चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना ला बेफोरबादिनो माखासे सम मोजां भिडिअ मोनगोन नायनो दाबाव दा बिदिबा 3.5 मासनि जुखामखौ नोंथांमोना नायलांबाय थां मानि दंखायो टेनसन गैया अमा मानैखा टेनसन गैया प्रग्राम जाबा देनांगौ गय हानगासिनो दङ दिनै गया दायो 4,000 पर क्विंटेलाव टान टाना टें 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 दिनै गय हानबायलै जोंहा गय हानबाय दिनै गय हाननाय जाबाय बैसागु खाथियाव जोंनि बागान बा दुब्लिया ओरैबायदि मोजां जाबाय नै नायनो बिबार बारबाय थारमाने दा नायदो नै बिबारा बारहांबाय फिथाइबो थायबाय आं फिथाइखौ देखायनोसै नोंथांमोननो थसे नुदोंना थनै ओंखारदों आरो बाव थनै ओंखारदों फ्राय थनैयानो ओंखारगोन बायदि मोनदों आङो बे जोलैया विनारमोन दे आं विनारखौनो फ्राय गायोमोन खिन्थु मोनसे पेकेट लाबोदोंमोन आं नामा गोदान कम्पानिया बेयावहाय जामब्रबाय बारा मोजां जायासै दंफाङा बैथिं दङ खिन्थु विनारजों गदाबारियानो बेस्ट अनेकथा कम्पानि थायो बाट आं साजेस्ट खालामगोन एक्सपिरियेन्स मोननाय बादिबा विनारा बेस्ट दा वाइट एंगेलाव होदों आङो ओंखायनो बेबायदि नुदों दा बिबारा फ्राय लाहांबाय आरो बाट 60% लायाखै 40%आ बिबार लाबाय आरो टाइमा जेबो जायाखै एप्रिलनि लास्ट सप्तायावसो बे दंफांखौ दानगोन नालाय बा फगोन नालाय मथा मथि मे दानावहाय मोनहैजोबगोन आरो डिसेम्बराव गायग्राफ्रा दा बेखिनियानो नै फिथाइया बिबारा लाहांजोब्बाय फिथाइ खुंहांबाय हनै नायदो नै थनै दा आसरित देग्लाय जोंनि बे फुरा दुब्लिया बेथ' आंनिफ्राय ओरै थांबाय बैनिफ्राय आरोबाव फुरा ओरै जुखामानो गोजा काटारनाक गायखादों देग्लाय आरो ससियेल मिडियायाव बिराद होबायना आरो आंथ' अयथासार होबायना बिनि थाखायनो खायसे फन हरनानैबो सोंहरनानै गायदों आरो जे मारै गायनांगौ आदा होननानै बिराद सखा थुलेन ना मा होनो सखा थुलेन दाउ बिराद बायो बिबारखौ जायो सालाफ्रा नै बैथिंबो फुरा बिबार लाहांजोब्बाय डेट मिन्स माने खुंबाय आरो दा बैसागु बोथोरावहाय ओरैबायदि समायो बे बारनायजों फिथाइ थायनायजों ओरैबायदि मोजां भिउ फैयो आरो दा मारै दं रायजोफोर कमेन्ट्स खालामदो आङो एसे बिजियाव दंमोनलै बेनि थाखायनो आपडेटखौ होनो हायाखैमोन बोथोराबो ओरैबायदि गुसु अखा हागासिनो दङ दाबो गुसु नै फुङाव आं दा 8टायाव भिडिअ खालामदों ओरैबायदि गुसु दाबो दायो प्रेजेन्टआव दामा आं सोंनाय बादिबा 25 थाखा केजि सोलिगासिनो दङ जुखामा माने कुइन्टेलाव 2500 सोलिगासिनो दं आरो मार्केट गैयाबा दाम गैया दे मार्केट थाबासो दाम दङ दा नोंसिनिथिं जुदि बांगालफोर जुदि साप्लायार गैयाबा दाम खम मोननो हागौ खिन्थु जोंनि एरियायावहाय आरो स्पेसियेलि आंजों कन्टेक्ट दंखायो बेफारि एकदम क्ररपति बेफारि दं आंनाव आंजों कन्टेक्टआव दं आरो आंथ' नङा बिसोर लायो आरो जेनेबा फन नाम्बारा दङ आंथ' न'निफ्रायनो हरगोन आरो दा साप्लाइनि खोथा मार्केटआ खम नालाय खिन्थु जोंनि एरियायाव ओरैबायदि दाम आरो दारै दसे हाबनानै नोंथांमोननो दिन्थिनोसै लामाया नैबेजों हाबनांगौ लामाया बायदि गायनांगौ आरो बे जिनिसा अल इण्डिया साप्लाइ दंखायोना थोखाया दिन दङ अ माइ गड फुरा मोजां दा बिथिंबो बिबार लाहांबाय नै बिथिं लाथ'वाखै माने 60%आ लाथ'वाखै 40%आ बिबार लाबाय नुदोंना ओरैबायदि मोजां भिउ बिदिनो गोसोखौ मोजां मोनो आरो आं ओरै एसे हाबनानै देखायनो नै बे ब्लेंक जानाया मेचिनजों गायनाय खायसेयाव रज'वाखै आखाइजोंबा बे खिलिजोबगौमोन आरो दा बिदिनो मेचिना सम गेप्स जायो बिथिंहाय एसे लास्ट गायनायखाय बारा थिग जायाखै अब्लाबो माने बिबारा लाबाय नै बिबारा बारबाय नैबे बिबार ओमफ्राय फिथाइया नै थाइसे थाइनै बिदि थाइनै बहाबा थाइथाम खिन्थु थाइनैया बांसिन जागोन आरो
बेबो थायनाय नै खायसेनाथ' मालाय देरजोब्बाय एडभान्स गायनाया आंना एसे बांद्राय एडभान्सबो नङा बांद्राय लेटबो नङामोन डिसेम्बराव गायदोंमोन आं नै थाइसे थाइनै दा बेनो आरो दिनैनि ससे भिडिअ'आ लोगोफोर नेक्स्टआवहाय खोन्थाबावगोन दामा बेसेबां थाङो दा भिडिअ नायनानै मारै मोनखो कमेन्ट्स खालामदो आं सिङाव हाबजोबनो हाला टाइमा बिराद सर्ट माने टाइमानो थोआ थोआ जादों गयबो हानदों नालाय आरो दिनैहाय जास्ट बन्द'खायसो अफिस गैया दिनै हलिडे हलि फुजा हेपि हलि टु अल नोंथांमोना आबिर गेलेग्राफ्रा गेलेदो जि गोजौ आंनिफ्राय जौसिन जाबाय नै आंथ' 5.8 ना 10 दङ मथा मथि 6 फुटनि बारबाय बिफाङाव अबा दा बेल' मोनसेल' बाथ्रा जायफ्रा बेकार दङ फैसा एसे दङबा गायबानो जाबाय खिन्थु एटलिस्ट लास्ट टु फार्स्ट माने फार्स्ट टु लास्ट जुखाम खेथिया बिगायाव 10,000खौ लानो हायो राउन्ड फिगार ओमफ्राय मोननाया नोङो 30+ मोनोथ' माने बिगासेयाव 20,000नि बारा लाब जायो नोंथांमोना सानना ला जुदि खेथिखौ दिखांनो हायोबा आरो दा जुदि मोजां दिहुनाबाथ' बिगायावहाय 15 कुइन्टेल गाहाम ओंखारो होमबा सानदो कुइन्टेलाव जुदि 3,000 मोनोबा सानदो बेसेबां जायो नोंथांमोना सानबानो जाबाय जिखुनु जाया लाबा मोजां दिहुननो हायोबा 30,000 बिगा मोननो हायो आरो जुदि मोजां प्रडाक्ट दिहुननो हायोबा राइट टाइमाव दिहुननो हायोबा बेनो राइट टाइमाव दै होनो हानांगौ राइट टाइमावहाय हासार सारनो हानांगौ राइट टाइमावहाय माने जिनोखि दाना होनो हानांगौ टाइमिंजों एडजास्ट जानो हाबाथाय नोंखौ रावबो लाखिनो हाला खिन्थु जुदि नोंहा न'खराव मानसि मावग्रा गैयाबा बिराद खस्थ' मोनगोन आरो सासेया एटलिस्ट फ्रि मानसि नांखागोन दा बेनो रायजोफोर नोंथांमोननो भिउखौ दिन्थिगासिनो दं आङो ओरैबायदि खोलो खोलो बार बारदों आरो बे बिबारा लाजोबबा ओरैबायदि गोसोखौ मोजां मोनलायगोन नोंथांमोना जायनाखि गामि ओनसोलाव थायो मिथिगौ नै प्राय मोजां दा बेनो रायजोफोर दिनैनि ससे भिडिअ'आ नोंथांमोना भिडिअ'खौ मोजां मोनोबा लाइक खालामनो दाबाव कमेन्ट्स खालामनो दाबाव साबस्क्राइब खालामना लानो दाबाव आरो मोजां भिडिअ फैगासिनो दङ मेन खोथाया आंहा एसे लेट जानाया बेनो एसे अफिसाव दासान्दि मावगासिनो दं नालाय टाइमिंआ एसे प्रब्लेम जायो आरो दा हलिडे सानडे फर्थ सेटारडे सेकेन्ड सेटारडेआवल' बांसिन टाइम मोनो आरो बिदि टाइम मोनबाबो एसे बेरायनो लुगैनानै बेरायनाय जायो एसे रेस्टबो लायो मालाबा ओंखायनो जुखामाव फैनाय जाया दा जियानो जा बेखिनि आपडेटखौ नोंथांमोना मोनबाय डिसेम्बर जानुवारि फेब्रुवारि मास मोनथामनि 3.5 मासनि आपडेट बियो जुखामा 3.5 मास जाबाय दा 6 मासनि गेजेराव कमप्लिटलि नोंथाङा मोननो हागोन दा रायजोफोर मारै मोनदों कमेन्ट्स खालामदो दे आरो साबस्क्राइब खालामनानै लानो दाबाव नोंथांमोना